20-25 जना फायनाय मोखां खोख्लोबो किसा रां तांग्रब बुदो सानलायगोना एलाकाव तुइमा नंया एलाकाव तुइमा नंना नांनाय आमति दाबि दावा तंगिनो दिनरा जेजेम जल जीवन मिशन नि जेता तुइ हर घर नल से जल अपनी बग पाइप जत जागना कनेक्शन खाइनाय तामने कैसे फंक्शनल हाउस होल्ड टेप कनेक्शन इनका आपनी बागी सरकार चाइतो गुइतंगो केबा ताबु नुकजाखा सुदु पाटनी मानदाय एलाकानि जतन कक सालिया आं सुदु पाटनी तिनि अरो बिजिट खाने निफायो पाटनी तीनटा दङ अमहाय दुइटा ओमफ्राय जे अमखा बर्धन चंद्र पारा ओमफ्राय जों तासिं नायफायमाका आबोकाय गोपीनाथ गौर एकाय तासिं आयंग कताय कासा दङ पाटनी ओ तीनटा जागा नायखा मोटामुटी अब काम पाइकी इनकमैखा ओमफ्राय एजेन्सि दङ तुइ नाय कक्साका एजेन्सि दङ तुइ कक्सा मानिङाका एजेन्सि रक्सावो किसा बंग प्रब्लेम ओंखा ओमफ्राय फान रग रां रकरिनि बागै रां पैसानि किसा प्रब्लेम नि बागै ताय कामलारावनि किसा प्रब्लेम नि बागै एलाकारावबो किसा मिसा कक बांलायमान बागै बा प्रब्लेम गोबां न ओंखा आमनि बागै कामपाय मेङै दङ हि सावो हायफाना चिनि ताबो डक्टरक फायजाक DWS चिनि समीर बाबू फायजाक चिनि यांगो निर्मल बाबू फायजाक बरक एक्जिक्यूटिव इंजिनियर दङ त SDO दङ बरकनि चाइटक माने बिसिंति दनानि सम्भव बरकनो बांसाका किसा दरि दिहनिनाय बरक दरिनाय तामगांखाय तैनि बेलायके प्रब्लेम नि दङ तै मानंनानि नांनाय एके बरक एजेन्सि बो कक रोखा बरक साप्ता कायसा कायनि नांनाय कायसा काम्पानिनि हायपान बरक फेब्रुवारि बिसिंगो काम्पानिनि बरक चेष्टा खायनि हिसाब अमो तो थांनाय ताय दुइटा काम तो बाबू अब बर्धन चंद्र ना बर्धन चंद्र पारानि जेता ताक सोंबो साइतों माने अब हंगांका एजेन्सिनो चिठिरिब डक्टरक चिठिरिब ब बिनि बिन कुनो चिठिते सब बेग नगै सकायो बबाय कुनो जुगाजुग करिका फोन खायबो फोन रिसिभ खाया बनो जुगाजुग मानलिया चिठिरिब चिठिनि उत्तर फाया चिठि बेग खायफायो ताकताम खायमान अबनो सालाय दङ बबरनि एजेन्सि जों खोसना दङ बनो एजेन्सि नो जों नायटुगि माति खैलायनाय बकि काम खायनाय दा खाया दा डक्टर अब कामनो काम खायमान अब तो कैंसिल खायनाय हंगाय अब समस्या दङ काम मोटामुटी पाइजाक सुदु पाइपलाइन दिना सिमिसि एका बुसु जरते आगुकमान आंबो चाइटुगि दङ एलाकाव तै जाहाते मानंथुं एलाकानि बररक तैनि प्रब्लेम दंबायो जल कक दङ तैनो चिनि जीवन जलेर अपर नाम जीवन हनि नाय दङ तै नानि नाङा तै दङनि नाङा जेहेतु आरो चिनि दामनानि केन्द्र सरकार बसाइटोगु दङ बरक जेमन साइटोङ गरे गरे जल रिनानि पाइप कानेक्शन रिनानि खरकसानो पर अमहाय बाटा तंथुं निनाय साइटोंमानि जागाव दै मानानि नाङा आंबो दाबि खालायनाय आंबो साकाव कक सानाय दै जाहाते मानानि इनखौ पाटनिव अब एकसमय इनखा आंबो खोनाका जरावो ओंखाय पारान बरबाय सालाय आको साइमांका पाटनिन बरबायबो और वो नाकी 20-25 जना फायनाय मोखां खोख्लोबो केबा काहारा साबसिया माना खायरिफेगा माना खायमानि अब किसुमिसु खोना किसा रां तांग्रब बुदो सानलायगोना आइडिया ओमफ्राय अब तो ताबु उंलिया आमाहाय ताबु गांका पारान बरबाबो सालायखा दैमानानि नांनाय ओमफ्राय पारान बरबाबो सामाबाय आकोबाय काम तो चलिनो दङ ताम गांका उरां बिल टिल मायानि बागै कन्ट्राक्ट दारंबो किसा प्रब्लेम आबो बुंखना अमहाय